समायनाथारना Amidul, Ha? Oh, iयाव मा खालामगासिनो? जेबो खालामाखैलै जों बैखौसो नायगासिनो बोरो सोरखौ? है नेपाली साला गानसा बैथिं नाहर बैखौ ए मा जालायखो थुलै मेगन गैया नामा नोंहा माबायदि साइकेल सलायबोदो सरि बाय मिस्टेक जाफ्लांबाय नोंनो मोजां नायना थानाय आं सारनो दाखिल दिया मानबलै मबाव जानो मोनो नंला खोमालै रश्मियाय बे एथ' बेराफुंजायाव बहा थांनो नागिरदों लोगोनाव थांनायदों आफा लोगोनि न'आव सोर लोगोलै रोमैलानाव दे दा थाबैनो फैबानो जाबाय जागोन दे आफा Hari, bे दाख्लै लोगो मोननाय सेंग्राया नङा ना? आरे बेथ' दाख्लै लोगो मोननाय सिख्लायासो ओइ रथ'लाय रथ' नों दाखालै लोगो मोननाय सेंग्राया नङाथ' मोनथिया नोंखौ सिनाया हारे दाखालै एसेबां गिदिर जाथाय जालांबाय आंखौनो सिनाया होनबाय जे बिदि बुङाबालाय माखौ बुंनांगौ नोंनिफ्राय गोजान जानायानो साबसिन जागोन नङाबा आरो मा जायो बिखौनो गिनानै थाबाय सेंग्रा मानसियानो मिनिनो फैदों माखौबा अके बाबा जाबाय सरि बेफोरखौ दोनथ'दो फ्रेन्डथ' जानो हागोन ना फ्रेन्डस मेरो त कोही छैन तैले माबाफोर बुंदों हा गैया जेबो बुङाखै नोंनि नङा आंनि न'आ बै दङार गामियाव ओमफ्राय नोंना आंना पिपलिनि खोथा मोनसे सोंनि गाज्रि मोनाथ'
मोना दे मा खोथा बुंलाय नोंखौ जोबोद समायना नुयो थोस लोगो सासेया आंखौ नेगासिनो थाथ'दो आं थांसै आंखौ जोबोद समायना नुमारो नामा ना बै सेंग्राया आंखौ इमप्रेस खालामनो थाखायसो बुंफ्लादों नामा ओइ नै आयनाखौनो ओरैनो नायबाय था नों हाय आं ओरैनो नायाखैना आंखौ ना दिनै लोगोफोरा मा बुंदों मिथिगौ ना हा सोर मा बुंखोलै आंखौ ना जा समायना नुयोनो नंगौ सोर समायना होनना बुंखो नोंखोलाय अ माने आंखौ समायना नुवा आरोना थांदो थां आंखौ दिनैनिफ्राय माथो होनांला नों फाल्थुसो खालामदोलै आइ सना नों मिथिगौ ना नोंनि आइया नोंखौ जोनोम होनाय लोगो लोगोनो नोंखौ आरो आंखौ गारनानै थांबाय थेवबो नों नोंनि आइ बायदिनो जोबोद समायना दे जाबाय दे ओंखामा खुरिदो आं ओंखाम उखैसोबाय ओइ नै नों बेवहाय औ दसे गामिथिं ओंखारलांदोंमोन ओमफ्राय दिनैलाय मानो जोंहानिथिं फैदिया टाइमखौनो मिलायनो हायासै र' थौदो बिदिब्ला थाबायनानै थांसै नों नेपालि न' नेपालि मानसिफोरखौ आं जोबोद मोजां मोनो जोंहा आइयाबो नेपालिमोन नंगौ नामा आं नेपालिबाबो बर' गामियाव थाबाय थानायखाय बर' रावखौ जोबोद मोजां मोनग्रा जाबाय आरो बेयाव थानानैनो आं गासिबो बर' रावखौनो सोलोंजोब्बाय ओमफ्राय नोंसानि न'आव सोर सोर दं आफा आरो आंल' मोनसे खोथा सोंनि मा खोथा नोंसा आमा गैया नामा आइखौ आं उन्दैनिफ्रायनो नुवाखै आफाया बुंदोंमोन जेब्ला आं जोनोम जायो अब्लानो आइया गोमालाङो नै आं न'खौ मोनबाय दे थाथ'दो औ दे आरो लोगो मोनबावगोन दे साया एफा गोबावनि उनाव दिनैसो फैदों औ रश्मि खबरफोरा मादि रश्मि रश्मि ओइ ओइ मा जादों नोंना ओहो जेबो जायाखै माखौ सानहाबबाय थादो रोमै आंनि गोसोआ बे साननैसोआ मानो बेखौल' सानबाय थानाय जाखो मेगन मिसिबबानो बेखौल' नुसै बेखौनो बुङो लाभ लाभ माने आं बेखौ मोजां मोनबाय नामा औ आरो माम्बार बुंना लाखादोसो बुंना लानोथ' सानो नाथाय मा नाथाय है जेबो नंला दे
बेवहाय? औ आरो आं सानखादोंमोन नोंखौ लोगो मोनगोन होनना अ माबाफोर खामानि दंमोन नामा? হয় ना तिमीलाय हेर्न प आंखौ नायनो? औ आंखौ फोथाय नोंनि बायदि समायना सिख्लाखौ आं दिनैसिम नुफेराखै नै नायलाय आंनि बिखाया माबायदि मावगासिनो बुजि मोनदों ना बुजि मोनदों आङो हो मा बुजि मोनखो नोङो हो हार्टनि प्रब्लेम जानो हानाय हा नङाबा नों आंखौ जोबोद मोजां मोनो मोजां मोनो नोंखौ आं जोबोद मोजां मोनो जाँठा कसरी बुझामौ म यसलाई नै कान्छाया गाइखेर फाननायाव बेजाल खालामनानै नाथाय अननायखौ मालाबा बेजाल खालामनाया ओइ जेबोखौनो बुंलायासै माथो आंहा जेबो बुंनांगौ गैया नों जि सानो बेनो जिउआ नोंनि थाखायनो सना नेनानै दं यो जीवन त तिम्रै लागि नि कान्छी पर्खिराखेछ मेरो सपनामा मेरो विपनामा आंनि सिमाङाव नों आंनि मोगथाङाव नों फैबायल' थायो कान्छिया मेरो धडकनमा तिमी छौ तिमी सँगै भए सारा संसारलाई जितिदिन्छु म मेरो सपनामा मेरो विपनामा आंनि सिमाङाव नों आंनि मोगथाङाव नों फैबायल' थायो कान्छिया ओइ जों साननैसो लोगो मोनलायनायावनो बेरायनायावनो एफा खम समावनो माबायदि गोरोबलांखो माबायदि मोजां मोनफ्लांखो जेबो साननानै मोनदिया बेखौनोथ' आंबो सानो रश्मि थारैनो जों सानैजों गोसोजों गोसो गोरोबलायोमोनबा इसोरा थाबैनो गोरोबनो हायो औ बे खोथाया थारैनो नंगौ बेफोरखौ दोनथ'दो फंसे खोथा बुंनि रश्मि मा खोथा आं जुदि मालाबा बे संसारनिफ्राय गोमालाङो नाय सेंग्रा बेबायदि खोथा दा बुंखा नों आंखौ गारना थांनो मोननाय नङा आं नोंनि अनगा बे जिउआव थांना थानो हानाय नङा थेवबो गिनाय मोनो आं सासे गाइखेर फानना जानाय हारसिं जिउखौ लाना आं थांना दं माब्ला मा जायो बेफोर खोथाखौ बुंना आंखौ मानो दुखु होनो सानखो नों हो आं नोंखौ जेबो जानो होआ नोंनो आंनि जिउखा
जागोन दे आं जेबो जाया नोंजोंल' अरायबो थागोन आं दुखु जानांला दे थगायदोसो नों थगायाखैलै खस्सा थौदो थांसै दुखु जानांला दे थौदो बिदिसो सालामाय सान आयं आयं न' दंना गैयालै आयं आं फैदो फै फै जिराय फै जिरायथ'ला दे फै। आयं माबा गिदिर बाथ्रासो बुंनो फैदोंमोन मा खोथामोन आयं मा खोथा माने नोंसानि फिसाजोखौ एसे जोथोन लालै आयं आं सानफ्रामबो बै गाइखेर फानग्रा कानसारदोल' नुबाय थायो एसे जोथोन लालै आयं गामिनि मानसिफोराबो मायबा मायबि होनगासिनो नङाबा उनाव आयं नोंहासो लासिं सिं जागोनलै आं न'नि मानसिखायसो बुंनो फैदों थाथ'दोलै आयं आं थांनोसै बहा थांनाय आं बै माबा बै आं मिथिगौ नों अबेयाव थांनाय बै गाइखेर फानना जानाय नेपालि सेंग्राखौ लोगो हमनो थाङाखैमोन होनबा आं मिथिगौ आइ नोंसोर सानैजों मोजां मोनलायो होननानै नाथाय बेखौ आं बोरै गनायनो आफा प्लिज अननानै जोंनि सिमांखौ जाफुंहोदो उन्दैनिफ्रायनो आं नोंनि गासै खोथाखौनो खोनासंदों दिनैथ' नों आंनि खोथाखौ खोनासंदो नाथाय फिसा बेबायदि सासे गाइखेर फानना जानायजों आं माबायदि होगोन आंनि गावनि फिसाजोखौ जेराव आं गावनि मेगनजोंनो नुबोनाय बिमा बिफा गैजारोङि न' बां गैजारोङि बेफोरखौ नुनानैबो आं माबायदि आंनि फिसाजोखौ दुखुनि आखराव नारसिनना होनो आफा मानसिनि न' बां थानाय थायैखौ आं जेबो मोना मानसियाल' मोजां जानांगौ बे धोनि जा गोरिब जा आफा बिनि आखल आखुआ मोजां जाबानो जायो आंबो मिथिगौ आइ आं नोंखौ उन्दैनिफ्रायनो गोबां गियान मोजां आखु फोरोंबोदों नों जायखौनो फसायो बे मोजां मानसियानो जाखागोन नाथाय आं मोनसे खोथाखौसो दुखु मोनगासिनो आइ मा खोथा आफा आफा औ आइ नोंखौसो आं माबायदि बिलाइ हरगोन बै सानखालि जेब्ला नोंनि जुलिया जागोन साननैसोनि उनाव नों आंखौ गारलांगोन आंबो बुजियो आफा नाथाय जों हिन्जावसाफोरनि खाफालाव बेनो लिरना हरखानाय बिमा बिफाखौ गारना गुबुननि न'खराव थांनांगौ होनना औ फिसा जानांगौ नोंसोरो माबाफोर गोनां खोथा रायलायदों दे होनब्ला आं उनाव फैसिगोन ओइ सेंग्रा बिथिं फै साला सैमा नों आंनि फिसाजोखौ माला माला गोसोथोखोमाया दाथ' नों आंनि फिसाजोखौ हाबा लायाबा जानाय नंला हागोन नों आफा औ आइ आरो सेंग्रा नों आंनि फिसाजोखौ मोजां जाहोनो हायाबा हले आंनो न' लाबोना लाफैगोन गोसोआव ला मिथिबाय दे आं नोंनो आंनि फिसाजोखौ गथायबाय मोजाङै मोजां संसार जागोन